खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। आरोबाव जाफिनलायबाय मणिपुराव हिंसायारि दावराव दावसि। थांनाय 5 दानसोनिफ्राय अर जोंबाय थानाय मणिपुर रायजोआव सानै फरायसाफोरखौ इम्फलाव सिनाय मोनै उदखारिफोरा बुथारनायनि उनाव मंगलबार सानखालि रोजा रोजा फरायसा फरायसुलिफोरा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे सोमावसारनाय हाबाफारिया ओरैबायदि हिंसायारि जादोंमोन दि रैखाथि हान्जानि लावथि सिबनाय, टियार गेस गावनायाव गासै सा 54 फरायसा फरायसुलिफोरा गोब्राब जोखोम जायो। बे थासारिखौ नायनानै मणिपुर सोरखारा 5 साननि थाखाय इन्टारनेट सिबिथायखौ रायजोनि सिङाव बन्द खालामनानै होदों आरो रायजोनि सिंनि गासैबो फरायसालिफोरखौ सानथाम बन्द फोसावनानै होदों। दा बे जाथायनि सायावनो नायबिजिरनो थाखाय सिबिआइनि मोनसे स्पेसियेल दोलोआ इम्फलाव फैनानै नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायो। मख'नो गोनांदि मणिपुरनि मोननै हारिनि गेजेराव 3 मेनिफ्राय जागायनाय हिंसायारि जाथायाव दिनैसिम 175 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 1100 निख्रुइ बांसिन सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। लोगोसे गासै 5172 नखरफोरखौ सावनानै होनायनिबो खौरां मोन्दों। दा बेफोरबादि थासारिखौ नोजोर होनानैनो मणिपुर रायजोनि गभर्नरआ दिनैनिफ्राय मणिपुर रायजोखौ डिस्टार्ब एरिया एबा दावराव जेंना गोनां जायगा होनना फोसावनानै होनाय जाबाय। मणिपुर रायजोखौ 6 दाननि थाखाय डिस्टार्ब एरिया फोसावखांनाय लोगो लोगोनो आर्मि आरो पुलिस बिफाना गोबां गोहो मोनो, जेरै ज' थानाय मानसिफोरखौ होस्रांनो हायो आरो गुलि गावनोबो हायो। लोगोसे जायखिजाया सुबुंफोरखौ गनायथि बिलाइ गैयाब्लाबो हमनानै लांनो हायो। दा मणिपुर रायजोआव सोरबाफोर दावराव खालामोब्ला हमजानो हागौ एबा गुलि गावजानोबो गोनां जानो हागौ। बिटिसिनि बारग' गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सायाव मानगोनां प्रमद बर'नि गोख्रों सोंथि। बिथां हाग्रामा महिलारिया माबोरै बिटिसिखौ जौगायाखै होननानै बुंनो हाखो? जोंनि आथिखालाव बिटिसिखौ दैदेननाय समाव डुरान्ड काप जादों। दान मोनसेयावनो स्टेडियाम लुफुंनो हादों। जों दायो बिटिसिनि गं 40 बियाबाव गंफा सुजित नार्जारिनि मुङाव अडिट'रियाम बानायनो थांगासिनो दं आरो गं 8 स्टेडियामजों लोगोसे गं 5 सिनेमा हलबो बानायनो थांगासिनो दं। नाथाय बेफोरनि मोनसेबो खामानिया हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समाव जाफुङाखैमोन। अब्ला माबादि बिटिसिखौ आथिखालाव जौगायाखै होनना बुंनो हाखो होनना सोंथि खालामो बिथां प्रमद बर'आ। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि जों गुफुर गाब बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गोसोम गाब बुङो। बेनो बिनि कर्म। लोगोसे हाग्रामा महिलारिया दासान्दि बिपिएफ दोलोआव मेल मिटिं खुंनानै सा 500, 1700 मानसिफोर सोनाय दिन्थिनाया रायजो राजाफोरखौ थगायनायसो होनना बुङो। बिथाङा गावनि दोलोनि मानसिफोरखौनो नंखायै बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै फोसावदिंलाबायो होनना गोख्रों अजद दिखाङो बिथाङा। आसाम सोरखारनिफ्राय लाख लाख साख्रि नागिरनाय लाइमोनफोरनि थाखाय थाबैनो रायजो सोरखारा मोनसे गोजोनथाव खौरां होनो थांगासिनो दङ। फैगौ 10 अक्ट'बर खालारनि गेजेरावनो रायजो सोरखारा आसामनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय 32,000निख्रुइबो बांसिन मासिनि थाखाय फोसावलाइ दिहुननानै होसिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसाम डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट 2.0 नि दारै रायजोआव गोदानै सा 32,000निख्रुइबो बांसिन आसामनि थागिबिफोरनो थाखाय बे मासिनि एडभार्टाइजखौ दिहुननानै होनाय जासिगोन। बे 32,000 मासिफोरनि गेजेराव थानाय बिफानफोरा जादों नखर बिफानाव गासै 4,075 मासि, सावस्रि बिफानाव 5,105 मासि, सोलोंथाइ बिफानाव 10,299 मासि, पेनआरडि बिफानाव 1,176 मासि, ग्रेड 3 आव 7,073 मासि आरो ग्रेड 4 आव 4,939 मासि दं। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बेनिखायनो आसामनि बयबो लाइमोनफोरा जायनो साख्रि नांगौ होननानै सानदों, नोंथांमोना बयबो फरायनानै दिनैनिफ्रायनो थियारि जानानै थाखादो।
BTC कन्ट्राक्टर गौतमनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिक्रम दैमारिनि मोनसे गोनांथार खौरांगिरि मेल बर'नि माहारियारि रैखाथि आफाद एक्स-एनडिबि फोरनि सायाव बिथाङा फोरमायनाय बादिब्ला 16 अक्ट'बर खालारनि उनाव जेलाव जोबथेजानाय बर'नि बिर जोहोलाव एनडिबि फोरखौ एनआइए बिजिरसालिया देरसिन गोरा साजा फोसावनो हागौ। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय एनडिबि फोरनि गेजेरावनो सा 8 जोहोलावफोरखौ फैगौ 16 अक्ट'बरनि उनाव एनआइएनि बिजिरसालिया गिदिर जिउनि साजा होनो थांगासिनो दं। बे साजानि बेलायाव सोरबा फासिनि साजाबो मोननो हागौ आरो सोरबा जिउ जोबजासिम जेलनिबो साजा मोननो हागौ। बिस्नाथ सारिआलियाव बमा बेरनाय जानाय जाथायखौ लानानैनो बिथांमोनखौ जोबोर गोख्रोङैनो मेगननि फोरमान लानानै 16 अक्ट'बरनिफ्राय नायबिजिरनाय जासिगोन आरो बिथांमोननि बिसारा गिनांगौ दं। बे बाथ्राया नोंथांमोननि बर' हारिनि थाखाय जोबोर दुखु गोनां जागोन। बे बाथ्राखौ आं बुङाखै। बे बाथ्राखौ एनआइएनि एडभकेट कनकन कलितायासो आंखौ जानबुङाव रोखा रोखा बुंहरदों होनना बिथां बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव बुङो। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि थांनाय जुननि 12 खालार खालि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारजों जोहोलाव एनडिबि फोरनि केसखौ रेहाय होनो एनआइएनिसिम गांसे आर'जलाइ हरगोन होनना बुंदोंमोन। बे आर'जलाइया मा जाखो? बोरो बे आर'जलाइया दिनैसिमबो एनआइए बिजिरसालियाव सफैयाखै। बेबादि जायोब्ला 16 अक्ट'बर खालारनि उनाव सा 8 एनडिबि जोहोलावफोरा फासिनि साजा नङाब्ला जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोनगोना रोखा जाबाय। बे बाथ्राखौ आं नङा, एनआइए कर्टनि एडभकेटआ आंखौ बुंहरदों होनना बुङो बिथां बिक्रम दैमारिया। बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ बिथाङा कल आरो एसएमएस खालामहरदोंमोन। नाथाय बिथां दिपेन बर'आ बिथांनि कलखौ दाननानै हरदों आरो जेबो फिननायबो होआखै होनना खौरां बिजोङाव फोरमायदों बिथाङा। कानाडा हादोराव हारदीप सिंहखौ बुथारनाय जाथाया दाबो सुग्लायाखै। बे जाथायानो भारत आरो कानाडानि सोमोन्दोखौ गाज्रि खालामबाय। नाथाय दा नायबिजिरनायाव जाथायनि गुबै बाथ्राफोरा लासै लासै नुजाबोगासिनो दङ। सीसीटीवीनि गेजेरजों नुना मोनबायदि उदखारि हारदीप सिंहखौ सानै सुबुङा गारिनिफ्राय गावथारहरदोंमोन। गासै मोन 50सो गुलि गावदोंमोन नाथाय मोन 14 गुलिया उदखारिनियाव नांदों। आरोबाव बेनि सायाव आमेरिका हादोरनि रादाबफोराव फोरमायदों दि पाकिस्ताननि आरो आईएसआईनि आखाइ दङ होननानै। बेराफारसेथिं एनआइएनि हानजाया फोरमायदों दि हारदीप सिंहआ खालिस्ताननि टाइगार फर्सनि गाहाय दैदेनगिरिमोन। कानाडायाव टेरार कम्पानि सालायोमोन। भारतनिफ्राय साधारन सोद्रोमाफोरखौ साख्रि होगोन होनना थगायनानै कानाडायाव लेंहरनानै गावसोरनि टाइगार फर्स बिफानाव सोसननानैसो लायोमोन। फैगौ आरो गेजेराव सानथामल'सै। थाबैनो सफैथारबाय आसामनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरांफोरा। फैगौ 2 अक्ट'बर खालार खालि माहारियारि बिफा महात्मा गान्धी जयन्ती सानजों लोब्बा लानानै आरोबाव आसामनि गोदान 7 लाख आइजोफोरनो अरुणोदय आसनिखौ होनाय जासिगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बेनि अनगायैबो आसामनि 2 लाख लेखा फरा गोनां बेकार लाइमोनफोरनो गावखौ सुंथानायनि थाखाय मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम बिथांखिनि दारै 3 आरो 5 लाख रांहै होनो थाखाय अनलाइन आर'जलाइ खालामनाय पर्टेलखौबो बेखेवनानै होनाय जाबाय होननानै बुङो। आसामाव गासै 35 लाख आइजोफोरनो बे अरुणोदय आसनिखौ होनाय जागोन आरो साफ्रोमनोबो 1250 रांनि सोलाय 1400 रां होनाय जागोन होननानैबो फोरमायदों। मोनफ्रोमबो बोसोराव बे आसनिनि रांखौ बारायनानै होनाय जागोन आरो बे बाराव जाय आइजोफोरनि मुङा थालाङो फैगौ बोसोराव सा 8 लाख आइजोफोरनोबो होनाय जागोन होनना फोरमायो। नोंथांमोननि गुबै मुं फारिलाइया 2 अक्ट'बर खालार खालि ओंखारसिगोन। चाइना हादराव जानाय एसियान खेलाया दिनैसिमबो सोलिगासिनो दं। बे एसियान खेलायाव भारत हादरा दासिम गासै 22 मेडेलफोर देरहानो हादों। बेनि मादावनो मोन 5 सनानि मेडेल, मोन 7 रुफानि मेडेल आरो मोन 10 ब्रन्ज मेडेल भारत हादरा देरहानो हादों। भारत हादरा मेडेल देरहानो हानाय महरै 5थि नाम्बाराव दं गासै हादोरफोरनि मादाव। 1थि नाम्बाराव चाइना हादरा गासै 123 मेडेलजों देरहानानै दं। 26 सेप्तेम्बर सानखालि इराक हादोरनि नेन'बी होननाय जायगायाव मोनसे जुलि जादोंमोन। बे जुलिया खुंफुंजाबाय थानाय समावनो माबोरैबा अर खामब्लावखाङो आरो बे अरजों खामनानै जुलियाव नुजाथिफैनाय सा 115 जन सुबुंफोरा जिउ गोमायो आरो सा 150 जनसो सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बे हाबानि पेन्डेलाव माबादि अर खामखांखो बिनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जाथ'वाखै।
बावाखै। खौरां बिजोङाव मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे अराव हौवा आरो हिन्जाव गोदानाबो अर खामजानानै थैबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।